गोनां जाज बिथाङा बे फारमिनास आरो जाकबनि सायाव गोख्रों आयेननि साजा होयो। जों बेखौ मानगोनां जाज बिथांखौ जों खावलायो आरो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौबो गावबा गावनि जिउ दैदेननायाव बा समाजनि खामानि मावनायाव गोख्रोङै आखाइ होयो बा गोख्रोङै नोजोर होबोयो। गाज्रि समाज बेबायदि समाजनि सायाव गाज्रि नोजोर होनायखौ आं बेखौबो खावलायबावो। जों दिनै बर' बिमा गौथुमा बेयाव हरखाबै खौरांगिरि मेल लानांगौनि गोनांथि फैदों। थांनाय 11 एप्रिल 2025निनो आरो 11 एप्रिल बेयाव मोनसे रेप केस माइनर रेप केस जादोंमोन। बे रेप केसनि सायावनो जोंहा प्रेस मिट लानांगौनि गोनां जादों। दा बे रेप केसा बेंटल आउटपस्टनि आन्दाराव जादों। दा बे माइनर रेप केसनि जि सानै गथ'फोरनि रेप केस, बे रेप केसखौ फारमिनास नार्जारि आरो जाकब नार्जारि बिथांमोना माबादोंमोन, दायनिगिरि, आरो बिथांमोननि बिसारा दा कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जाहाथे बे उन्दै गथ'फोरनि जि रेप केसनि जि साजा, बे साजाया बिथांमोननि सायाव दा बिसोरनि सायाव गोख्रोङै मावजानांगौ आरो जि केसा पक्स' केसाव गोग्लैनाय, बे पक्स' केसनि बायदियैनो जाहाथे बे केसा जायो, गोख्रोङैनो बे केसा मोगथाङाव महर मोनो, जों बेखौनो खावलायो। आरो बे रेप केसनि जि गथ'फोर, बे गथ'फोरनि सायाव थार बिजिरनाया जानांगौ। थार बिजिरनाया गुबुन फारसे थांनो मोना। दा बेनि थाखायनो जोङो दिथागिरि बा गारजेन बा समाजनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों सापर्ट होनांगौ आरो बे गथ'फोरनि सायावबो बिथांमोना नोजोर होनांगौ, मोजाङैनो नोजोर होनानै सापर्ट होनांगौ बे केसनि सायाव। बे केसा जेराव इनाय अनागारि उन्दै गथ'फोरनि सायाव जि केस जादों बियो। दा ओंखायनो गामि दैदेनगिरि बा समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो बेनि सायाव मोजाङै गोख्रोङै नोजोर होनांगौ आरो गथ'फोरखौ सापर्ट खालामनांगौ आरो जिनाहारि खालामजानाय जि गथ'साफोर, बिसोरनो सोरखारि अनसुंथाइ होनांगौ, जेराव बिथांमोनहा उन्दै बैसोआवनो बेबायदि रेप केसाव गोग्लैनानै बिथांमोननि जिउआव माखासे गाज्रि बिहोमा गोलैबाय। दा बिनि थाखायनो बिथांमोननो सोरखारा गथ'साफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो बे अनसुंथाइ होनायावबो गासिबो समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो सापर्ट होनांगौ बिथांमोनखौ गथ'फोरनि सायाव। आरो समाजाव बांसिनै बांसिन दा उन्दै गथ'फोरनि सायाव रेप केस बेफोरबायदिया सोलिबोगासिनो दङ। दिनैसिमबो समाज दैदेनगिरि बिथांमोनाबो नाजासेयावबो दिनैसिम जागासिनो दङ। आरो जोङो दा बेबायदि जाबाय थानायनि बेलायाव आरो जाबावगोन जों बेखौ सानहरो, जाहाथे बेफोरबायदि केसा जाया। बेफोरबायदि केसा जायोबा जोङो बर' बिमा गौथुम हिसाबै जोङो गोख्रों राहा लानाय जागोन उननि बेलायाव। दा जों बेखौ बुंनानै होनाय जाबाय। दा जोङो बे बुंनायजों लोगोसे जोङो नेक्स्टआव जुदि बेफोरबायदि केस मोनबावोबा जों बेखौ गाज्रिसिन राहा लानाय जागोन। बेखौ जाय माने बेबायदि गाज्रि आखुनि मानसि, बेफोरो सांग्रां जानाया मोजां। मानो होनबा जों समाजजोंनो बे खामानिखौ मावगोन आरो समाजनि माबा बायदिनो जों बेफोरबायदि गाज्रि आखुनि खामानि मावनायफोरखौ जों फोजोबलांगोन। जों बेखौ गोख्रों रावै बुंनाय जायो साफ्रोमबो दायनिगिरि बा बेबायदि गाज्रि आखुनि मानसिफोरखौ। दा बेजों लोगोसे जोंनि बेबायदि गाज्रि आखुनि बेफोरबायदि बेब'हार बा बेफोरबायदि माखासे जाथायफ्रा नुजाथिनाया, जोङो बेखौबो साननो हायोदि जोंनि गारजेनफ्राबो माखासे बेफोरबायदि गावनि फिसा फिसौखौ बा जोंनि समाजाव बेफोरबायदिनि सायाव दायथ' लानायखौ जों खम नुनो मोनदों। खम नुनो मोनदोंआ बेनो, जोङो बयबो जुदि बेनि सायाव जों दायथ' लायोमोनबा, नोजोर होयोमोनबा, दिनै बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन। बेनि थाखायनो साफ्रोमबो जोंनि बर' बिमाफोर, बिफाफोर बिथांमोनहा बेनि सायाव मोजाङै नोजोर होयो आरो समाजखौ फोसाबलांनायाव आखाइ होयो मोजाङै। आं बेखौनो साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायगोन, जाहाथे साफ्रोमबो गारजेनफ्रा बेफोरबायदिनि सायाव नोजोर होयो आरो गावबा गावनि गथ' गथायखौ मोजाङै मोजां साबसिनाव दैदेनलांनो नाजायो। आं बेखौनो खावलायनानै दिनैनि बुंनायखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गोनां जाज बिथाङा
बे पारमिनास आरो जाकबनि सायाव गोख्रों आयेननि साजा होयो। जों बेखौ मानगोनां जाज बिथांखौ जों खावलायो आरो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौबो गावबा गावनि जिउ दैदेननायाव बा समाजनि खामानि मावनायाव गोख्रोङै आखाइ होयो बा गोख्रोङै नोजोर होबोयो। गाज्रि समाज बेबायदि समाजनि सायाव गाज्रि नोजोर होनायखौ आं बेखौबो खावलायबावो।